नै लोगोफोरजों दा आमसुवानि हाग्रा एवनो नागिरबाय आरो थांगासिनो नै रायजोफोरजों ज'नो नैबे माखासे एवदों आरो ससे एवनानै नै ससेयाव माखासेफोर दङ एवगासिनो जोंबो दा एवगासिनो आरो ओमफ्राय जों उनाव दंमोन नालाय ओंखायनो थाबायगासिनो आरो आमसुवानि हाग्रा एवग्राफोर बिसोरो ससे एवगासिनो आरो गावबागावनो जायगा जायगानो बोसोराव नोंथांमोनहा खेबसेल' एवो नायलांबाय थानो नालाय हागोन आमसुवानि हाग्रा एवनाया जों गामिनिया माबायदि नायबानो जाबाय आरो दा लागावखायो नै बिथाङा गुदियावनो होख्लायजोबखायो देन्जारसो आंबो एसे सासिनो रिफिना दा दं जाथ्रा नै जोंसोरनि हाग्रा एवनाया एकदमबारे नै इसोर सानैयानो बांसिन एवबाय बेरायबाय थायोल' पुरा खामानि गैया फालतु बे नै दा जों आमसुवानि हाग्रा एवखांनानै दा सेंग्रा बोराय बल मेच होनो जोगासिनो आरो एकदमबारे बोरायफोरखौबो हाया होननानै दा सानखा एकदमबारे फाटा फाटि होख्लायगासिनो आरो जोग्राफ्रा जोआखिसै आरो बोराया थारमाने अखानायै सिखारनो हाया जायो नालाय गोबावजों खेबसे जोनाय ओंखायनो बिथांमोनहा सोरबा जोआखिसै आरो जाय जोनो गोसो बिथांमोनहा जोबाय आंबो दा जोगोन दसे उनाव बिथांमोन लोगोफोर जोगोदो आरो सेंग्राफोर बिसोर मेंबा आं दा जोगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों गामिनि सेंग्रा बोराय बल मेच जोनायफोरखौ एकदमबारे फाटा फाटि जोगासिनो नै सेंग्राफोरा बोरायखौ गरसे सोखांबाय आरो एकदमबारे जाया जौ लोंनाय नालाय सोरबा आथिङाव जोलाबायो फाग्लासो खुनु थाल लाखाया नै नायबानो जाबाय आरो फाग्ला बायदि जोखायो एकदमबारे नोंथांमोनहा नायलांबाय था गोसोबायदि आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना माबायदि मोनदों।